खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आंनि हा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। 1 फेब्रुआरिनिफ्राय सोलायगोन साख्रिनि सोलाय सोल' खालामनाय बिखान्थि। मन्त्रि कृष्णेन्दु पालनि सांग्रांथि। दमासि आरो मागो फोरबोनि समाव ना बेदरनि बेसेना बारायनाय नङा। बर' साहित्य सभानि 65थि जथुम्मायाव दुंहाव थासारि। गेवलां मेलाव फैया गाहाय आलासि हिमन्त बिश्व शर्मा। मागो दमासिनि उनाव जगिख'पेयाव जागोन गेदेर इभिक्सन। बागुरुम्बा दोहौआव बाहागो लाहैनो गोनां चिरां जिल्लानि हान्जाखौ फ्लेग अफ खालामबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसाम सोरखारनि साख्रिनि सोलाय सोल' खालामनायनि बिखान्थिया सोलायसिगोन। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सनिबारखालि एडिआरइ थामथि थाखोनि थिसनथाइ बिलाइ राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ फोसावदों। गिबि मन्थ्रिया बुंनाय बादिब्ला फैगौ 1 फेब्रुआरिनिफ्राय जागायगोन स्वागत सतीर्थ। स्वागत सतीर्थ पर्टेलखौ बोसोराव खननै खुलिगोन। बे पर्टेलनि जोहै रायजो सोरखारनि गासैबो मावफारियाफोरा गावबा गावनि गेजेराव सोलाय सोल' खालामनायनि थाखाय आर'जलाइ गथायनो हागोन। मख'नो गोनांदि 10 जानुवारि सनिबारखालि आसाम सोरखारा आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जाम सुंद'यै एडिआरइ थामथि थाखोनि थिसनथाइखौ होयो। गुवाहाटि नोगोरमानि सरुसजाइ स्टेडियामाव मोनसे गेदेर हाबाफारि खुंनानै एडिआरइ आनजादाव थामथि थाखोनि थाखाय सायख'जानाय बिजाथिफोरनो थिसनथाइ बिलाइ एबा एपइन्टमेन्ट लेटार राननाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया एडिआरइ थामथि थाखोनि थाखाय सायख'जानाय 6347 सा बिजाथिफोरनो थिसनथाइ बिलाइ गथायो। बेनि सिगां 9 जानुवारि शुक्रबारखालि एडिआरइ ब्रैथि थाखोनि थाखाय सायख'जानाय सा 3374 बिजाथिफोरनो थिसनथाइ बिलाइ राननाय जादोंमोन। सोरखारि खारिथि बादियै आसाम सोरखारा दासिम 1,22,215 सा लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसनथाइ होबाय। आसामनि सरासनस्रा रायजोफोरनि थाखाय मोजां खौरां। देग्लायनि दमासि आरो मागो फोरबोनि समाव ना बेदरनि बेसेना बारायनाय नङा। दमासि आरो मागो फोरबोनि समाव ना बेदरनि बेसेनखौ बारायनो हानाय नङा। ना बेदरनि बेसेनखौ बारायोब्ला ट्रेडार आरो फालांगिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन होननानै गोख्रों रावजों सांग्रांथि होदों आसामनि एनिमेल हासबेन्डारि आरो भेटेनारि बिफाननि मन्त्रि कृष्णेन्दु पालआ। खानाफारायाव खुंनाय मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै मन्त्रि कृष्णेन्दु पालआ बुङो दि दमासि आरो मागो फोरबोनि समाव ना बेदरनि बेसेनखौ गोसोबादि बारायनो हानाय नङा। जिल्ला बेंगिरिया थि खालामना होनाय बेसेनफोरखौ गोख्रोङै मानिनांगोन। फालांगिरिफोरा आरो जायखिजाया नेवसिनायखौ सहायनो हानाय नङा। आयेन बेरेखायै बेसेन बांनायखौ होबथानो थाखाय ना फिसिग्रा बिफान आरो जिब जुनार फिसिनाय बिफाना जुथायै मोनसे स्पेसियेल टास्क फर्स दानाय जादों। बे एसटिएफआ बाजारफोराव ना बेदरनि बेसेन बारायनाय बारायैनि सायाव नायबिजिरगोन होननानै मन्त्रि पालआ बुंदों। बबेखानि दमासि आरो मागो फोरबोआ गोजोन आरो खौसेथिनि मोनसे फोरबो आरो सोरखारा रायजो राजाफोरनि खहा खालामनानै मुलाम्फा खालामनायखौ गनायथि होनाय नङा होननानैबो मन्त्रि कृष्णेन्दु पालआ बुंदों। चिरां जिल्लानि बिजनी बर'लावगावनि थेंफाख्रि फोथाराव खुंनाय बर' साहित्य सभानि 65थि बोसोरसालिया जथुम्माया दिनै जोबथा सान। जोबथा सानखौ लोब्बा लाना खुंनाय गेवलां मेलाव बाहागो लानाय नङा गाहाय आलासि महरै हांख्रायजानाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि जथुम्मानि नैथि साननि थान्दै मेलाव गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय बुब्लियाव हिंसायारि थासारि सोमजिनायाव गोदान आफादखौ दाफुंनो हायासै। जाउनाव बर'लावगावआव खुंनाय बर' साहित्य सभानि 65थि बोसोरसालिया जथुम्मानि गासै हाबाफारिनि आबहावाखौ गाज्रि खालामदों। बे थासारिखौ बिथा खालामनानैनो गेवलां मेलनि गाहाय आलासि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लाफैनाय नङा होननानै मिथिनो हादों। नाथाय गिबि मन्थ्रिया माखासे एंगारहायै जाहोननि थाखाय बर' साहित्य सभानि गेवलां मेलाव बाहागो लाफैनो हानाय नंलिया। बेनि सोलाय आसाम सोरखारनि केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया फैगोन होननानै बानजाय आफादनि आफादगिरि कमल सिंह नार्जारिया खौरांगिरिजों मोगा-मोगियाव बुंदों। मख'नो गोनांदि बर' साहित्य सभानि बारग' आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिनि सामलायनाय थान्दै मेलाव 2026-28 मावसोमनि थाखाय गोदान मावफुं आफाद दानायनि सायाव सावरायदोंमोन। मेलाव क'क्राझारनि गपिनाथ बरगयारी आरो सालबारिनि सीताराम बसुमतारीनि मुंखौ आफादगिरि मासिनि थाखाय थांखि दैखांदोंमोन। बे समावनो हानजासे सिनाय मोनि हानजाया हरखाब हाबनानै माइक्र'फनखौ सिख'नानै लाङो आरो थासारिखौ दुंहाव खालामो। बबेखानि बे खौरांखौ सुजुनाय समहालागै बर' साहित्य सभानि गोदान आफादखौ माब्ला दाफुंनाय जागोन बेनि सायाव आफादनिफ्राय मावख'आरि जेबो फोसावनाय जायाखै। बर' साहित्य सभानि थान्दै मेलाव जानाय बे दुंहाव थासारिखौ गोख्रों रावजों सोंखारिदों बर' हारिनि गेदेमाफोरा। बङाइगाव जिल्लानि जगिख'पेयाव इभिक्सन खालामनो थांगासिनो। फैगौ मागो दमासि फोरबोनि उनावनो जागोन जगिख'पेयाव इभिक्सन एबा होखारनाय हाबाफारि।
बेनि थाखाय बङाइगाव जिल्ला खुंनाय थियारि खालामगासिनो। बे बाथ्राखौ फोसावदों आसाम सोरखारनि केबिनेट मन्थ्रि रन्जित कुमार दासआ। सोरखारि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे होखारनाय हाबाफारिखौ मागो दमासिनि उनाव जागायनो थि खालामनाय जादों आरो बैथामारि रेभिनिउ सार्केल अफिसारनि नायदिंनायाव सान-हर सार्भे खालामनाया सोलिगासिनो। आयेन बेरेखायै दखल खालामनाय करिया पाहार आरो फराकुलुन्डी गामियाव होखारनायनि थाखाय नटिस हरनाय जाबाय। आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ बे ओनसोलखौ नागारनानै थांनो थाखाय जिल्ला खुंथायनिफ्राय 23 जानुवारिखौ जोबथा सम खानानै होदों। ओरैहाय होखारनायनि नटिस मोननायनि उनावनो ओनसोलनि थागिरिफोरनि गेजेराव गिखांनाय आरो जिंगानाय थासारिया सोमजिदों। मख'नो गोनांदि बे होखारनायनि थांखिया माखासे बोसोरनिफ्रायनो आयेन बेरेखायै दखल खालामनानै लाजानाय सोरखारि हाफोरखौ उदां खालामनाय होननानैबो जिल्ला खुंथायनिफ्राय बुंनाय जादों। फैगौ 17 जानुवारि 2022आव गुवाहाटी नोगोरमायाव जानो थांगासिनो मोनसे जारिमिनारि बागुरुम्बा दोहौ। खनसेयैनो 10,000 मोसाखावरिफोरा बागुरुम्बा मोसानानै दिन्थिफुंगोन। बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय चिरां जिल्लानि हान्जाया दिनै रावना होबाय। चिरां जिल्लानि हान्जाखौ फ्लेग अफ खालामना एबा फिरफिला जांख्रिनानै रावना खालामना होयो चिरां जिल्ला बेंगिरि जतिन बराया। मिथिनो हानाय बादिब्ला बागुरुम्बा दोहौ 2022आव चिरां जिल्लानिफ्राय सा 560 रिंगुदामसाफोरा बाहागो लाहैनो थाखाय दिनै रावना होबाय। मख'नो गोनांदि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि नुजाथिनायाव फैगौ 17 जानुवारियाव गुवाहाटी नोगोरमानि सरसुजा स्टेडियामाव बागुरुम्बा दोहौ 2026 खुंनो एबा बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंनो लाहार-फाहार खालामदों। बे बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंनायखौ रिजनेल आरो नेशनेल लेभेलनि गुबुन गुबुन चेनेलफोराव फोसावनाय जागोन आरो बे हाबाफारिया बुहुमनाङै गोसारगोन। बबेखानि बे हाबाफारिया बर' हारि आरो आसामनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान आरो फोरबो जानानै थागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।